COVID-19 da coronavirus kabang kok macam ni baai bebal brokan kiri cerai tomun jora jeng ba abna kata ni baai no tong cerai na tai samung nang jai Nokni krok sapan patar tatang di je hati klai ni rong na ba akai hem saklai cha phong ni ata ni bisinga hon bai no ki phiran nang nai tai dukana phai khai go buku ni jakai da max to boy phai nang nai ta abna kare go krok sa bai sali to nang nai tai samung nang jai dukana phai ja to man khai ham nai je lockdown jara pa jasa abo Chini Sinai kami social development committee nai dalam program sakraja kan sakraja je patani bro website bani jo klainai ebakai nang je akan ngurai tongai rona Chini kami yo plan besarnya je Chini kami ni सरकारी चाकरी खाई tongai rong khai thangphani bai siap besanai jeng COVID-19 ba corona virus ni kata ni bai je sakrai changan model tongsa ni bai je tahan cuba seradi asalkan dewangan hambai Chini Sinai kami social development committee ni ingai belai kai nak kuman saklai mukasya jang jatang sama na Chini notice ni bisinga Tripura haste COVID-19 ba coronavirus kabang kok mancang mani baai beba brokan kiri cerai tomun jora jang ba abna kate ni baai no tong cerai na tai samung nang jai Nokni krok sapan patar tatang di je hati klai ni rong na ba akai hem saklai cha phong ni ata ni bisinga hon bai no ki phiran nang nai tai dukana phai khai go buku ni jakai da max to boy phai nang nai tai abna kare go krok sa bai sali to nang nai tai samung nang jai dukana phai ja tong man khai ham nai je lockdown jora pa jasa abo Chini Sinai kami social development committee ni ngai dalam program sakraja tahu ya kan sakraja je patani bro website bani jo klainai ebakai nang je akan ngurai tongai rong na Chini kami yo phayan besar ni ya tai je Chini kami ni सरकारी चाकरी खाई tongai rong na khai thangphani bai siap besanai jeng COVID-19 ba corona virus ni kata ni bai je saklai changan model tongsrai ni bai je tahan cuba serai di asalkan dewangan hambai lam sobo Chini Khorang nai tongai khajani tak te bhuk sungno asung tini paisok pajak champon go Sinai kami amsayo asung saimani tongo Chini Tripura haste wo tabuk jora corona virus bai bugijak ba dosago nangjak jotoi 64 abni bisingo kunai sak hamai pasai man kha hanai je chang saiman mani amo bai tabuk jora jotoi 62 tabuk positive tabuk case tongo awni bagino Chini tabuk nugui mangkha Sinai kami borok belak kirima chamani bagai te waisa o jagao borok parano block hainani bagai borok announce khlaijak awni bagano norok yango nugui mangkhana जों नायनाय borok bai bomahai khlaiye tamni bagai omahai inglaika tamni bagai borok tini omahai decision nana nangkha abno tei जों saiman lainai norok joy nai tongdi Chini Khorang balaga hamai mara hopchani jora Chini Sinai kami tongnai joto Kamini okra chakra ani sak jalai tai ani buma bupani soman bebang nahan hambai de tini bises khai nangkok mangkok khai jeng tabuk samana je tabuk botomana je rugi khai tongman
COVID-19 एबा कोरोना भाइरास जों सामान्य चिनि त्रिपुरा ग्रीन जुन दंमोन अ कय मासनि बिसिङा बेलाखे वन मासिंसा जों महामारी नुजाय दङ सामान्य जों गोसाल खोनामोन दाबुक चिनि गान्दा फायस फायथा आबनि बाय जों बेलाखे सतर्कता नाङो जों ताइबो सामान्य थांनाय आम्बासा जहर नगरनि बिएसएफ जवानराव चिनि yang गान्दा तेहेन थांफायनि बाय जों ताइबो किरिलायजा चिनि पारा आबनि बाय आं पारानि जत अक्रा चाक्रा आंनि साकचालायरावनो आं कयम जुङो जों अ कोरोना भाइरासनि जों काटितनि बाय जों हुसफ्लाय तो नांनाय जों सचेतन तो नांनाय आरो बिनि जों काटेनखाय आबनि बाय जे साख्लायचाक मरंनो जों बिस्ते मानै दंसलेनो होननाय आं पारानि जत अक्रा चाक्राव आं बम जुङो तिनि हकजानि जरा जों आ साख्लायचाक मरंनो जे लकडाउन जरा जों मानै दंसलेनो आसोंनो हामबाय लामसोबो चिनि खरंनाय तंनाय खाजानि ताहुक बुखुक संनो जों नुगैमान खा तासिङो अमायखेनो चिनि सिनाय गामियाव बरक कोरोना भाइरास नो किरिमानि आबनो काटिनानि बागै बरक बुमाहाय डिसिसन नाखा आबनो जों ताबुक साइमा लायनानि बागै चाइतकनाय मानखांखे जों अरनि अक्रा रक बाय जों कक्सानानि बागै चाइतकनाय जों अरनो पहिला कक्संनि ना लायग्रानाय निन बुंताय निनि पारानि बुंसै आनि मुं बिशु जयरुपिनि पारा सिनाय गामि इतिनि तामनि बागै अमाहायखे वान सुक जाक थाबा डिसिसन नाजाक जों पहिला खाय लकडाउन आगे पहिला फो एके अवस्था तिनि हाय क्लाइमान आइफान जों आबो पाइ थांखा आसे इंलिया ने वान सय दङबा थांनाय थिक तारिख सामानजा जों yang नटनि बिएसएफ रक जखन रुगि मानसा फिखानि खाय चिनि yang थिं लामा थांफायमोन चिनिबो आसाम आगरतला लामा बाय कोने गान्दा आमबाय जों किरियै जों तो इसा बाय दंखा जों लामा कासय माने लामा माना को बेरा खानि जों फाथानि ब्रकना हाब्रिया जे ब्रक नाकि र बेबसा रक खायो बाक्सा वानसि रक दङ ताय आपां ब्रकबो दङ आबो जों कुनु जाति बेदा बेद मोंगिया जों फाथानि ब्रकना अर दालिया नै वानसखा ताय चिनि पारानिबो जे चराय र हुदा हुदि बेराय तंनाय ब्रकनबो जों कासनिबो आयन जों को बेबस्था ने राजाखा अमायखेनो आं ताय खरक सासक बाय मानखांखे कक्सानानि चाइतकनाय दाना निन बुंताय निन आनि मुंखौ राधिकारण जलुपुनि सिनाय गामि तिनि अमाहाय वान सुक लायमानि बमनो वान सुक लायखा ताय तामनो खानावै तामनो किरिमानि बागैनो अमायखौ वान सुक चेष्टा खालायखा आं फैलानै चिनि खरांनो हामबाय मारुवा चिनि पाराव ओंखाय बियां जरा फायो बरंनो जों लामा गासै जों मा खाय चिनि पारानि सेफ्टिनि बागैनो जों अब डिसिसन ना लायखा अबनि बागैनो अब दै हायं लायखा हिंगा COVID-19 अब ओंखाय अब बिराद डेन्जारास रोगि भाइरास अबनि बागैनो जों बरंनो माना लायखा ता हिंगा पारानि जत बरंनो बां कगनो सुंगो जे अब दै ngै दंलाय रंनो बा अब दै हायता बेरायलादि ताय गाहाम गोरोंखाय दंलाय थु हिंगा पारानि अक्रा दाग्रानो बां हामबायदो ओंखाय ताबुक चिनि अर नुगैमानखा सिनाय गामियाव गोबां मासे मा नंयारक दङ अ जागाव केबनि चुबाचु एबनि केबनि रोफायमुं माइरुं रक अमाहाय रोदा रोफायजाखा रोफायमा खायफायखा जत बरं मामाया खो अबनो जत बरं मानना बागै आं सरकारनो तरफ हयदेबो किसा चुबाचु सानो हिंगा चिनि पाराव गाहाम गोरों जतनो दंबाय थु बुनता नरखनाय मानखाना अमाहायखेनो अ जागाव गोबां बरकनो चुबा फायमानि जों खानाय मानखा हायफानो गोबां बरक मानबाय सुगिया अमाहायरबो जों खानाय मानखा ताय जों खानाय मानखा अ जागाव मेन रोड बाय बेलाखि गाना अ पारांखा जे थांनाय जावान जे चिनि फौजी दंनाय बरक मानजाक मानि चिनि पारा गाना तैनो थांफायो होनै जे बरक सामानि आबनो किरिमानि बिसिं दिख्लायनो बरक बेलाखे किरिमा चाजाक मानि बागै बरक अमाहायखे डिसिसन खालायखानाय जों खानाय मानखा आमाखेनो पाइथाक जों कक्सानाय चिनि ससियेल डेभलपमेन्ट कमिटिनि सेक्रेटारि बबाय जों कक्सानानि बागै चाइतकनाय निनि मुंताय निनि पारानि मुंताय निनि सिनि आं आनि मुं रुपकुमार रुपनि आं आनि पारा सिनाय गामि आं अ सिनाय गामि ससियेल डेभलपमेन्ट कमिटिनि सेक्रेटारि तिनि तामनो वान सुगैबा तामनो नाहारै तामनो खानावैनो अमाहाय खालायै डिसिसन खालायखा आमनो जों वान सुखा जों प्रथम फार्स्ट फेज लकडाउन खालायफ्रु
जों मटामटी पारानि बर'क जतनो उत्साह अंगैनो जों लकडाउन खायलायखा जों लामा कासुलायखा अपने परे नेक्स्ट सेकेंड फेज खाय जों किसा जोंनि त्रिपुरा सेफ्टी दंग ग्रीन जोन दंग होनै जों बेसे सागनांगि आंनि दंलायमानि ओंखाय ताबो हाय जों खानावखा थर्ड फेज जों जोंनि त्रिपुरा हास्टेनि धलाई डिस्ट्रिक्ट आरो गोबांमा जोंनि कोविड-19 एबा कोरोना भाइरास अब मानजाकमानि जों नुखा ताइ खोनाखा जों ससियेल मिडियानि बिसिंथि खालायै ओंखाय जों ताइबो खोनाखा जों ससियेल मिडियानि बिसिंथि खालायै जोंनि अ सिनाय गामि गानावो जे जवान जे पजिटिभ मानजाकनाय ब बाथागि थांखा होनैबो जों खोनाखा आ कंनो खोनावैनो जों ताइबो जोंनि पारानि बर' गिरिलायजाक अपनि कारनैनो जों दिनै अबाहाय बाय दंखा जे जों तयसा अ थार्ड फेजआवबो जों स्ट्रिक्ट भाबे जों तयसा लकडाउन खायनो होनै जों अंखलायजाक इनके ताबो अमाहायनो ओङै तंखांके अ पारा आमसायनि बर'रक बमाहायखे आजिवै चालायनाय आमो बमाहाय नरकनि थानि वान सबं तंग ताइ बमाहाय ताबो मा चाइदा मा तंग बा बमाहाय मा तंग abokai chini oroto 90% no tangi chanai BPL poribar ओंखाय दिने दिन बयनि आरो हाजिरा खाय चानाय रबो tongo आमनि बागै chini orok गोबांमा NGO no जोंनो साइजो खालायखा हायफानो सब ब्रक आबो माया खरकबो tongo ओंखाय जों कस्तन तंलायो कारन आगे 3 बेला 3 फाति माइ चालाय तंमानि 2 बेला अबाहायराव खाय चालाय जों अ लकडाउन जों मानि तंलायखा जों जान नगो तंगिनो कारन खाय चिनि बसागनो जों सेफ्टी खायना बागै जों जतनो नगो तंलायजाक अपनि बागै जों दिनो फातिकनै फानो चावै जों नगो अबाहाय खालायनो जबजाक तंलायखा ओंखाय आं सरकारनि थानिबो ताइ NGO रंनि थानिबो आं अबनो गोसाना मुसुंगो चिनि अर गोबांमा बर'रक मानबा सुगिया खरकबो tongo अबाहाय सरकारनि तरफ हयतो कुनु साइज सब बरक तो एकलगि मानबायना को गैया किसा मिसा परिबार दंखो बरंनोबो तयसा बरंनो साइज रजाक नांथो होनै आं सरकारनि थानिबो आं साइज नायो ओंखाय ताबुक पाइथाक आनि सुंमंके नों ताबुक नाय तंनाय गोबांमा ताबुकते बुखुक सनानि पाइथाक को कचार मुंतामो तंनाय अ सिनाय गामिनि बादेवबो गोबांमा फादार गामियाव तंनाय बा फादार हास्टेआव तंनाय रंनो ताम कचार मुंतामो आं पाइथाक ककनो कचारना मुसुंगो जों सिनाय गामि सिमिंगिया चिनि गोबांमा प्रतिबेसि पारा तंगो ताइ गोबांमा जागारावबो जों अबाहाय सचेतन हुसके तंना नांनाय अ रुगिनि जों अ बेमारनि जों याकां नांखाय काति तंनांखाय जों निजेनो सेफ्टी मा तंनाय सतर्क मा तंनाय हुसके मा तंनाय साकसांना जों क्लीन खाय मा तंनाय अबाहाय खलाय तंखाय जों गाहामनाय चिनि बसाक दंनो परिष्कार खाय तंदि याक सुदि जों नंनि अंखरना फ्रु जतनो रि एबा के मार्क्स रग्रुबै बुखुम मुथुबै दुगानो को खायजानाय खरकसा जों सालि तंमा खायजानाय सामुनांयाबै दुगानो केबो ताखुक थों आबनो आं नाय तंनाय चिनि खरां चेनेल नाय तंनाय रंनो जतनो आं अबनो को खसाना मुजुंगो जतनो नगो तंदि साकसांनो सेफ्टी खाय तंदि नै आं खसाना मुजुंगो बेलेखा हामबाय नरनो गयमाखना अमाहाय खेनो जों ससियेल डेभलपमेन्ट कमिटिनि सेक्रेटारि रुपकुमारनि बिसिंथि खालाय जों खोनायमानखा अमाहाय खेनो ताबो बसकांगो बसक जराते पजिटिभ फाइनो आमो जों बेलेखानो किरिलायजाक आबनि बागैनो नाय तंनाय जतो ताखु बुखुक रंना आं अमनो कयनानि मुसुंगो नरक जतनो नगो तंदि ताइ नांगिया हांखे नंनि अंखर यावै तंलायनानि बागै अमाहायनो जे सिनाय गामि सं वानसुक माहायनो जों जतो पारारक तावैसा कताल खालायै वानसुक लायफिनानि बागै आं जतनो कयो मांफ्लितैसानाय प्रबीर समेनि लगी आं सुरजित रुपनि चिनि खरां।